masalah itu. Ah, what a luxury! Wow. Guys, welcome back to the channel. So guys, ini yang dengar mana Sirang district ni bathow kherai resort. Ini mana biar 14 November ni mana Valentine's Day specially link for mense mana event ada na mana couples free tak specially mana ni jadi link for beautiful bathow kherai resort. Oh my god, mana this the first time link for day. Everybody so many link for kasih berdekat lang kasih deh pesang price sama link for kasih berdekat lang kasih berdosi now. Mana mau zaga kasih nih, deh mana di sini jangan na price abang mau program kamu dosi uno, jadi sudah abang mau apa. Price ni jadi dengan zunian dalmia si meni singar zunia ada high-end. Price juga ada udah gede, kasih berdekat lang kasih nih. Price ni jadi link for nih beautiful bathow kherai resort. Kalau link for saya interested tu dalam macam macam yang kasih link for perform tim berdekat lang kasih nih. Okay, price link for nih beda jadi main stage ada, price dia dosi now. Di sini jangan ada, price jadi zunia nih. Sir. Dal biar simen jangan nih. Ini macam ni beri musai na masih berah. Ini lagu ada, ini rumput pun. Beri tadi ke dia. Hai, namaskar, Khungur. Khungur. Khungur jeng rai lek kenai jadi. Itu kan modal beri ni. Lori Khungur. Bayar. Nasi sampai ni. Langsung tambah. Kamu jangan pergi. Mana mau pergi? Dewa. Saya malam. Orang main bijan. Betul apa? Pray ni jaga kasih le. Cultural program na production DJ na bisa lagi foto kasih boleh kan? Abang nama musan tak ready. Ready tu? Ready. Dengar lagi sama nama. Lalu kan yang dah musan tak ready. Pray polis tu kan ada Happy Valentine's Day. Pray jadi Valentine Day dah aku buat dengan segala. Ready. Suara lagi betul dena. Ada di belakang lagi ni mas. Masak kau ni pun ada sih deh. Obi senari. Ini hanya boleh kenal le. Ranggaran ni berapa bila ni? Di sana rangga orang. Number 9, couples, Valentine's Day special. Video azafubai थाने सम लोगोफोर मोनसे बाथ्रा आरोना नोंथांमोनाबो बिसोर बायदि लोगोफोर भेलेन्टाइन्स डे मानिनोबा लोगोफोर मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि दै जायनि लोगोफोर फेसआ मोजां नङा एबा जायनि मोखाङा लोगोफोर एसे आग्रि माने दब्रा सरा दङ आरोना माने बिथांमोना हाइस्ट दासान्दि लोगोफोर सिंगल जाना दङ दै थ' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दिनै आं लोगोफोर लानानै फैदों मास्टेक हेयारवेल स्किन लाइटनिं वेल Progress be मोनसे 100% pure 100% natural मोनसे लोगोफोर लाइटनिं वेल ओमफ्राय लोगोफोर जायखौ लाइबा नोंथांनि मोखाङा ओरैबायदि उज्जवल जागोन ना बे लोगोफोर बेयाव माने गोबां माने एल'भेरा आरो हालदै बेफोर लोगोसे लोगोफोर 11टा माने 17टा लोगोफोर स्किन मोजां खालामग्रा माने मुवा बेसादफोरखौ लानानै माने लोगोफोर बे मोनसे लाइटनिं वेल लोगोफोर आं माने बे प्रडाक्टखौ माने बोरै इउज खालामनांगौ बेखौ लोगोफोर एसे देखायनोसै आरोना माने लोगोफोरा माने आं लोगोफोर बेखौ बोरै लाया बेखौ देखायगासिनो दै थ' लोगोफोर बिदि खुलिबानो जाबाय आरोना ओमफ्राय नैनि मोननैसो बुट लोगोफोर आखायाव लोगोफोर बिदिनो रे टुबे लाबानो जाबाय रे मालिस खालामना मोखाङाव लोगोफोर बिदि फोनना लाबानो जाबाय नै वाह what a smell ओके लोगोफोर माने बेखौ माने बिदि हमना ला 2-3 मिनिटसो लानानै आङो लोगोफोर इउज खालामगोन मोनसे फेस वाश लोगोफोर दा आं माने इउज खालामसै मास्टेकनि असेन फेस वाश बेयो मोनसे बहुद मोजां फेस वाश दे माने बेखौ लाबा लोगोफोर नोंथांनि डार्क सार्कल आरो पिम्पल्सफोरा गासैबो खारलांजोबगोन आरोना लोगोफोर दा आंनिखौ सुनोसै ओमफ्राय गाइस बिदिनो आखायाव एसे लादो ओमफ्राय ओरैबायदि मस्रायदो हुफ्लायदो ओमफ्राय मोखाङाव लोगोफोर बिदिनो बरियाखे फोना लादो आरोना माने सुदो लोगोफोर ओरैबायदि थान्दा नांगोन ना मोखांखौ लोगोफोर नाव आइम फ्रेस लोगोफोर माने बिदिनो नोंथाङा माने हप्तासे नङाबा 1 मान्थ लोगोफोर बेखौ बाहायदोंबा नोंथांनि माने सेहेराया ओरैबायदि लोगोफोर ग्ल' जागोन ना माने नोंथाङानो बाहायबा नोंथाङानो माने रिजाल्ट मोनगोन आरोना थ' लोगोफोर इउज खालामबानो जाबाय लोगोफोर माने बेखौ लोगोफोर बायनो थाखाय नोंथांमोना बर'बो नागिरनो जेबो दरखार गैया लोगोफोर माने आंनि डिसक्रिपसन लोगोफोर मोनसे लिंक दङ बे लिंकआव थांनानै नोंथाङा जेखि जाया एमाजन नङाबा फ्लिपकार्टआव थांनानै लोगोफोर बायहैबानो जाबाय दै थ' लोगोफोर बिदिनो नोंथाङा इजिलि सिम्पलि नोंथाङा माने बेखौ हरियाणा की बंदी है भाई डांसर सपना चौधरी जो ये गाना बोरे मुखायले लोगोफोर माने नैबे एकाराबो माने जोंजों लोगोसे फैफादो दे माने ओरैबायदि टेलेन्टेड आं दासो मिथिदों आरोना बेखौ ओरैबायदि मोजां बुंदों लोगो बिदि एक्सपिरियेन्स माने आखादों आरोना इयुनाव बहुद आखादों आगैया
guys, be beautiful resort ko ise mo sa kayo na nadala ko pa na oरैबायदि समायना रमायना resort. Oh my god. Okay, to लोगोफोरा नियाव एसे गाखोनोसै नङा होमबा बोरै सिङाव नायना होनोसै नङा होमबा लोगोफोर बिजा दङ नै कापल सेराव एसे हाबनि बोलाय एसे हाबनानै फै सिङाव ओरै ओके लोगोफोर नै रिजर्टआ सिङाव बोरै wow what the luxury ini jadi washroom guys nih. Nah, lagi for everybody hi-fi resort mana jengni area budengar na so ang ini sampai rapi lagi for mana this the first time na ini. Wow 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 wow. Mesang tadi kamu bisa nukom jangan biang dah guys. For dai jeng mana tangnang karber na ini jadi ya biar isi nanti si amra anchor. Nice to meet you, sister. Hi, hello. क्या नाम आपका? क्या नाम था? Lucky Sorghari. Lucky Sorghari. लेकिन पर ये बड़ी मुझे एंकर खाना बनाना है बड़ी. Thank you so Smart much. man तुम आके दिया हो. Thank you so much. अभी हम नशे बोले ना नशे क्या? पूरा full Yes, लगा. तो लोग बाहर कैसे जाना रामाने आंगे आप लोग मनी मुसाने को तेरे में देखना है इसलिए मने आंग बिसों इसी बड़ी से बिजी मुंडे तो कैसे तेरे मना मने आप लोग होगा कौन पाएगा सिंधु मने तो लोग पाएगा वो टाइम जंगे नहीं आप लोग मुझे कैसे सिंधु मने मुसा का सिंधु लगा तो लोग बाहर टाइम नहीं मुसा सिंधु मुसा bathow kherai resort Oh my gosh, no. I am only sorry. माने बिखिनानै सिमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ माने लोगोफोर आंनिया माने बेटारि जोबबायमोन दे थ' बिनिखाय लास्टनि इन्निखौ माने मोजाङै बरायजोबनो हायासै लोगोफोर माने लोगोफोर जियानो जाया माने लोगोफोर नोंथांमोना माने बे प्रडाक्टखौ लोगोफोर बायबानो जाबाय दे माने लोगोफोर डिसक्रिपसन लिंक दङ लोगोफोर माने जायनि मोखाङाव एसे दाग आरो पिम्पल्स दङ लोगोफोर थ' नोंथांमोननि थाखाय लोगोफोर बे प्रडाक्टआ माने नोंथांमोना एसे लोगोफोर इउज खालामबानो जाबाय आरो ना बहुद मोजां माने रिजाल्टखौ लोगोफोर 1 मान्थनि गेजेराव नोंथांमोना मोनखागोन दे थ' लोगोफोर डिसक्रिपसन लिंक दङ लोगोफोर थांनानै बायबानो जाबाय